खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। राजखान्थिगिरि भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिनि दिनै 70थि जोनोम सान। 21 सेप्तेम्बरनिफ्राय आबुङै स्कुल कलेजफोर खुलिफिनसिगोन। दिनै पार्लियामेन्टआव राजनाथ सिंहआ भारत आरो चीन हादरनि दाङाबाजिनि सोमोन्दै बानबुंथि होबावो। दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव विश्वकर्मा फुजा फालियो। दिनै भारत हादरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिनि 70थि जोनोम सान। बिथाङा 1950 इं मायथाइनि 17 सेप्तेम्बर खालि बम्बे, गुजरातनि मेहसाना जिल्लायाव थानाय भदनगराव जोनोम जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङा दाम'दराज मुलचान्द मदिमोन आरो बिमानि मुङा हिराबेन मदि। गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिनि जोनोम सानखौ बिजेपि राजखान्थि हान्जाफोरा जोबोद गाजा गोमजायै फालियो। मख'नो गोनांदि मन्त्री नरेन्द्र मदिनि जोनोम सानखौ बिजेपिआ सेवा दिवस महरै फालिदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला मदिनि जोनोम सानखौ लानानै 14 निफ्राय 20 सेप्तेम्बरसिम बिजेपिआ सेवा सप्ता फालिगोन। मदिनि जोनोम साननि खाबुखौ लानानैनो बिजेपि राजखान्थि दोलोआ रायजो नाङै भार्टिकेल रेलीबो खालामो। गुजरातआव गुजरात सरकारा दिनै नरेन्द्र मदिनि नुजाथिनायजों 70थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो। लोगोसे जोनोम सान फालिनाय फोरबोआव मन्त्री अमित शाहआबो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बाहागो लायो। आसाम सेकेन्डारि एडुकेशन बिफाना एसअबि स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउरनि गेजेरजों स्कुल आरो कलेजफोरखौ 15 साननि थाखाय खुलिफिननायनि थिरांथा लादों। स्कुल कलेजफोरा खुलिफिनोब्लाबो कर'नानि गासै थासारिखौ नायनानै माखासे नेमखान्थिनि गेजेरजोंसो फरायसाफोरा थाखोआव हाबनो हागोन आरो क्लास खालामनो हागोन। नेमखान्थि बादियै गासै 20 सा फरायसाफोरा थाखोआव हाबनो हागोन। थाखो 9 निफ्राय 12 नि क्लासआ फैगौ समबार, बुधबार आरो बृहस्पतिबार खालिनिफ्राय जागोन। थाखो 10 निफ्राय 11 नि क्लासआ जागोन बृहस्पतिबार, मंगलबार आरो सुनिबारनिफ्राय। मख'नो गोनांदि गंसे बेन्चआव गासै सानैल' जिरायनायनि खाबु होनाय जागोन। बेनिनो सिगांनि सिरिनि फरायसाफोरा फुंनि 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम आरो उननि फरायसाफोरा बेलासिनि 1 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम क्लास लानायनि खाबुखौ मोनगोन। फारसेथिं फरायसालि बिफाननि गाहाया सावस्रि रैखाथिनि बेबस्थाखौ लानांगोन आरो सावस्रि नायगिरिखौ कर'ना टेस्ट खालामनायनि गासै खामानिखौ नायफानांगोन। एलएसीआव भारत आरो चीन हादरनि सिमनायारि दाङाबाजिखौ लानानै दिनै पार्लियामेन्टआव राजनाथ सिंहआ बानबुंथि होबावो। दिनैखौ लानानै पार्लियामेन्टआव एलएसीनि सिमनायारि दाङाबाजिखौ लानानै सावरायनाया दिनैजों 4थि सान जाबाय। एलएसीनि सिमनायारि दाङाबाजिनि सोमोन्दै राजनाथ सिंहआ बुंदों दि बे खेबाव चीनजों सिमनायारि दाङाबाजियाव भारतनि देरहानाया रोखा। मानोना भारतनि सेनाफोरा सिगांबो देरहादों आरो चीननि सेनाफोरखौ खारलांफिनहोहरदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे खेबाव भारतनि सेनाफोरा साखाफारा जाखाबाय। मख'नो गोनांदि रैखाथि मन्त्री राजनाथ सिंहआ बे बाथ्राखौ मंगलबार खालि लकसभायाव रोखा बुंखादोंमोन आरो दिनैबो रायजो सभायाव बानबुंथि होबावबाय। दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव विश्वकर्मा फुजाखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बादिनो बे बारावबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि नखरा गाजा गोमजायै विश्वकर्मा फुजाखौ गासै नेमखान्थिनि गेजेरजों बयनिबो मोजांनि थाखाय लोगोसे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मुवा बेसादनि संरैखानि थाखाय विश्वकर्मा फुजाखौ आरज गाबनानै फालियो। बे फुजायाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारीजों लेङाइ मावसुमाफोरा गाजा गोमजायै बाहागो लाफायो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 18 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनोबो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ।
बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनिबो जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। फोसावनाय हामलायनाय बावहरनानै बयनोबो मिथिहोनाय जायोदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ 19 सेप्तेम्बर 2020 इं अक्ट'खालि बानजायनो लानाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ' हलआव नायनो गोसो गुदुं नायग्रामोननि थाखाय अनलाइन बुकिं खालामनायनि राहा खालामनाय जादों। गोसो गुदुं नायग्रामोना होनांगौ खेन्दाखौ अनलाइन पेमेन्ट एबा बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों जमा होनानै गावसोरनि मुंखौ थिसनहरनो हागोन। मासि बुकिंनि जोबथा खालारा जाबाय 14 सेप्तेम्बर 2020 इं मायथाइ। अनलाइन पेमेन्ट एबा बेंक ट्रेन्सफार खालामनायनि पेमेन्ट स्लिपखौ स्क्रिनशट एबा फट' कपि खालामनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सामलाय जानबुं 7002254729 नि वाट्सएपआव एबा इमेल bodolandinkhongtv@gmail.com नि गेजेरजों दैथायहरनो हागोन। बुकिं कनफार्मेशनखौ नायग्रानि जानबुं नाम्बारनि वाट्सएप एबा इमेल एड्रेसआव दैथायहरनाय जागोन। अनलाइन पेमेन्टनि गेटवेआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com आरो अनलाइन बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों बुकिं खालामनायनि थाखाय खेन्दा जमा होनायनि एकाउन्ट नाम्बारा जाबाय एकाउन्टनि मुं बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बेंक एक्सिस बेंक ब्रान्च बिजनि एकाउन्ट नाम्बार 9190208622273330 IFSC कड UTIB 0003874 खालामदो बुकिं आरो नायफैदो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' हलआव बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 ट्रायेल हाबाफारि।